তিনি ওয়াইসাইয়া আনি বিসিও বারবার সেম जोंनि तिब्रा मथानि न आनि तिब्रा मथानि आनि तिब्रा मथानि बर' न दिनै सालसाया belai kha leng samani tai wana masi sakok tai belai dukho banango je sini kaka subroto tender mamani amo hagena bin nogo je phaimani hageno deni waisaya ani bisiwo bar sem sini tipra mothani no ani tipra mothani ani tipra mothani borono deni salsaya आबुनि सिगाङावबो कयेकबार दुइबार तीनबार जरते आनि बिसिवा महाय गतना हंखा जों सुब्रतन माने उंगेखा बाय ना बदं सुब्रतन अरया आलादा बरनि अरब हंखा आबुनि बागै आं कक्ति साजाक पाटियाव आं कक्ति साजाक पाटियाव कक्ति सापुरां कक्ति सापुरां आं चाया हिजागो दिनै किचेन नर माइक खरां नाय तखना नाकार सानो दिनै बिश्वकर्मा फुजानि दिन जतन तंथालायजाक खां कलायजाक हायफनो आं साना मुसुं टेबुल ताबुले दर्ज लाइका बुबागारनि सेंग्रा जों जतन बुबागारना जों जतन हामजागो हायफनो बुबागारना हामजागो हंखाय महाय इलिगेल सामंके बता खायतु आनि बिसिवो अ वाइसा वाइनि वाइथाम जरते माबके बेलाय आं खादु खनांजाक भबिष्यत ताय महाय तांथु ताय अ जे फाइनाल रनो बांते साना मुसुं प्लिज नर बुबागारना हामजागो हंखाय नरक महाय सामुंगो ताको बुलदि हामबाय आखुरं केतेबसे बरक गिला मानि कक तबे अथस बरक बाक्सा सियावै फायु बाक्सा चिनि युद्ध आं किलामा कक सालाके आखुरं गाय किन्तु चिनि युद्धनि कयेकजन जेरांगा बरक सियाते सब फायु कयेकजन बरक बाय फेमलक जागे इंगो जागे तुदुले जागे बरक सब फायु